खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। फैगौ 4 सेप्तेम्बराव चिरां डिस्ट्रिक्टनि पर्बतजरा फोजौखां क्लाबआ फुटबल टुर्नामेन्ट मेच खुंफुंनो थाखाय हाबाफारि लादों। बै सानखालि बै फुटबल टुर्नामेन्ट मेचखौ बेखेवनो थाखाय आंबो आलासि महरै बाहागो लाहैगोन। बेखायनो नोंथांमोनखौबो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै फुटबल मेचखौ नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय। अपेनिंआव जोंना बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्ट रिंकि ब्रह्म बिथाङा पुलिसबो आरो इउटुबारबो आरो बेबायदिनो एक्ट्रिसबो दा बिथाङा अपेनिंनि मुङाव बे 4 थारिखआव बिथाङानो बेखेवफैगोन खेलाखौ आरो बेजों लोगोसे इन्टेलेक्सुयेल नेताफोरबो फैगोन। जोङो फिक्स खालामगोन गाबोनफोरनि गेजेरावनो नोंथांमोना सोर नेताया सफैगोन मिथिखागोन आरो। Fut, 40 फुट अनायनि बेहेरबारिया